खुलुमबाय आरो लोगोसे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै जों थांनाय 2022 मायथाइयाव जालांनाय ADRE नि पेपार 4 थामहिनबा ग्रेजुवेट लेभेलनि गासै GK कुइसननि बागै सावरायनो नागिरदों। बे आनजादाव गासै 175 मार्कनि जादोंमोन, जेराव 100था सोंलुफोर दंमोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। तीर्थंकरफोरहा गाहायाव होनाय बबे धोरोमजों सोमोन्दो दङ? The term Tirthankaras is associated with बेनि फिननाया जाहैबाय जैनिज्म। जैनिज्मनि गिबि तीर्थंकराया सोरमोन होनब्ला तीर्थंकरा माने स्पिरिचुअल टिचार। जैनिज्मआव 24 जन तीर्थंकरासफोर दंमोन। बेनिनो सेथि तीर्थंकराया जाबाय ऋषभनाथ आरो 24थिया जाहैबाय लर्ड महावीरा। सा-सानजा भारतनि बबे रायजोनि सिमाया बांलादेशजों नांजाबलाया? The state of northeast India that does not share borders with Bangladesh is बेनि फिननाया जाहैबाय मणिपुर। मणिपुरा बांलादेशजों बाउन्डारि शेयार खालामा। गाहायाव होनायनि गेजेराव गोरोबलायैखौ नागिर। Find the odd one out. बेयाव नायदो गेंटकआ सिक्किमनि राजथावनि, इम्फालआ मणिपुरनि राजथावनि, आगरतलाया त्रिपुरानि राजथावनि, नाथाय डिमापुरा मोनसेनिबो राजथावनि नङा, बेनिखायनो बेयो गोरोबा। लाइ हारावबा फोरबोआ बबे हारिजों लोब्बा दङ? Which one of the following group is the festival लाइ हारावबा associated? बेनि फिननाया जाहैबाय मेइतेइस। कंगला किलाया सा-सानजा भारतआव बहा दङ? Where in northeast India is Kangla Fort located? कंगला फर्टआव बबेयाव दङ होनोब्ला मणिपुरनि इम्फालाव दङ। गाहायनि बबेया सैथो नङा? सुन्दरबननि बद्वीपआ बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन मेंग्र'भ हाग्रामानि न', भारतआ बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन माइका दिहुनग्रा हादर, भारतनि एन्टिप'डआव थानाय दाबसे हा बाहागोआ जाबाय ईस्टार दिप, भारतनि बयनिख्रुइ गुवारसिन गोबाब दैनि बिलोआ गुजरातआव दङ। इंलिशआव Which of the following is not a correct statement? Sundarbans Delta is home to the largest mangrove forest in the world. बे नंगौ। China is world's largest mica producer. बेबो नंगौ। Easter Island is a land area that is antipodal to India. बेबो नंगौ। India's largest inland saltwater lake is located in Gujarat. बेयो नङा। इनलेन्ड सल्ट वाटाराव बबेयाव दं होनोब्ला राजस्थानावसो दङ। भारतारि बिसायख' आय'ग बायदियै हादरारि हान्जानि गनायथिखौ मोनजानो मोनसे राजखान्थियारि हान्जाया दरबेसे रायजोआव राजखान्थि हान्जानि गनायथि मोननांगौ? According to the Election Commission of India, in order to recognized as a national party, a political party must be treated a recognized political party in at least how many states? बेनि फिननाया जाहैबाय 4। मोनब्रै हादरसायाव सिनायथि मोनोब्लासो बेयो नेशनेल पार्टी जायो। गाहायनि सोर सुबुङा बुंदोंमोन उदांस्रिया आंनि जोनोम मोनथाय आरो आं बेखौ लाथारगोन?
Who amongst the following said, "Freedom is my birthright and I shall have it"? बिनि फिननाया जाहैबाय बाल गंगाधर तिलक। बबे मायथाइयाव आकबर आरो हेमुनि गेजेराव पानिपतनि नैथि दावहाया जायामोन? The second battle of Panipat fought between Akbar and Hemu was in the year बिनि फिननाया जाहैबाय 1556 1526 आव मा जादोंमोन? फार्स्ट बेटल अफ पानिपत जादोंमोन। सोरनि गेजेराव होनोबा बाबर आरो इब्राहिम ल'दिनि गेजेराव। भारतनि एसेम्बलि बिसायख'आव माब्ला भारतारि बिसायख' आय'गआ भटिं सायख'नायाव गोजौनि मोनसेबो नङा नटाखौ गिबि खेबनि थाखाय बाहायफुंदोंमोन? When did the Election Commission of India first enforce the none of the above nota in the voting option in the assembly election in India? बिनि फिननाया जाहैबाय नभेम्बर दान 2013 मायथाइनि नभेम्बर दानाव। बै समाव मा जायगायाव इलेक्शन जादोंमोन होनोब्ला छत्तीसगढ़, मिजोराम, राजस्थान, एमपि, दिल्ली बेफोराव इलेक्शन जादोंमोन। बे समनिफ्रायनो नटाखौ बाहायजेननाय जादों। Where is the headquarters of International Court of Justice located? हायुं गेजेरारि बिजिरसालिनि गाहाय मावख'आ बहा दङ? बिनि फिननाया जाहैबाय दि हेग। हेगआ बबेयाव दङ होनोबा नेदारलेण्डआव दङ। रावलाट आयेनाव गाहायनि बबे खान्थिखौ सोफानाय जादोंमोन? Which one of the following steps did the Rowlatt Act incorporate? बिनि फिननाया जाहैबाय imprisonment without trial, माने बिसार खालामाबाला जोबथेसालियाव दोननाय। भारतनि गोजौसिन बिजिरसालिनि गिबि आइजो बिसारगिरिखौ माब्ला थिसनामोन आरो बिथांनि मुङा मामोन? In which year did the Supreme Court of India appoint its first women judge and whom did it appoint? बिनि फिननाया जाहैबाय ऑप्शन नम्बर सी फातिमा बिबी 1989 मायथाइयाव। भारताव भटिं मोनथायखौ मोननो थाखाय नांगौ बाङाइथा बैसोखौ 21 निफ्राय 18 बोसोरसिम बबे मायथाइयाव खमायनाय जायामोन? The minimum age of acquiring voting rights in India was reduced from 21 years to 18 years in the year होनदों। बिनि फिननाया जाहैबाय 1988 मायथाइ। 1988 मायथाइयाव 61st कन्स्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट एक्टनि गेजेरजों 21 बोसोरनिफ्राय 18 बोसोर खालामनाय जादोंमोन। बबे मायथाइयाव ब्रिटिशआ भारतनि राजथावनिखौ कलकातानिफ्राय दिल्लीयाव लाङामोन? In which year did the British transfer the capital of India from Kolkata to Delhi? बिनि फिननाया जाहैबाय 1911 मायथाइयाव। चुहुंमुंनि रायजो खुंथाय समाव आहम सान्थ्रि हानजानि गाहाय आरो मुला गाब्रुनि फिसायनि मुङा मामोन? The chief of Ahom military during the reign of Chuhungmung and the husband of Mula Gabru was मुला गाब्रुनि फिसायनि मुङा मामोन होनोबा प्रासेन मुं बरग'हाय। बबे मायथाइयाव वाइसरय बिमुंखौ भारतनि गभर्नर जेनेरेलनो होनाय जादोंमोन? In which year the title Viceroy was given to Governor General of India? बिनि फिननाया जाहैबाय 1858।
बड'लेण्ड हायुङारि गौथुमा बबे संबिजिरारि राहानि मोनसे फिथाइ? Boroland Territorial Council is a result of which of the following constitutional provision? बिनि फिननाया जाहैबाय द'थि शेड्युल, 6th शेड्युल, द'थि फारिनि गेजेरजों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल, डिमा हासाव अट'नमास काउन्सिल बेफोरखौ बानायनाय जायो। पाक्यं उरां बन्दरा बहा दङ? पाक्यं एयारपर्ट इज लोकेटेड इन होनदों। पाक्यंआ बहा दङ होनोब्ला सिक्किमाव दङ। हाराप्पा थावनियाव बयनिख्रुइ बांसिन सरासनस्रायै नुनो मोननाय जुनारनि दाथाया मा? The most common animal figure found at the Harappan site is the unicorn bull. Unicorn bullखौ सरासनस्रायै बांसिन मोनदोंमोन हाराप्पान साइटआव। अलिम्पिक फिरफिलायाव मोनबेसे बेंखन दं? बिनि फिननाया जाहैबाय मोनबा। How many rings are there in the Olympic flag? मोनबा। आर्जेन्टिनानि राजथावनि नोगोरमाया मा? The capital city of Argentina is Buenos Aires. सान्टियागोआ जोंना बबेनि होनोबा चिले, लाइमाया बबेनि होनोबा पेरु, बगोटाया बबेनि होनोबा कलम्बिया। एयार एशियानि गाहाय मावख'आ बहा दङ? एयार एशिया has its headquarter in कुआलालामपुराव दङ। कुआलालामपुरा मानि केपिटेल होनोबा मालयेशियानि केपिटेल। गाहायनि बबे मोनसेया कम्पिउटारनि अपारेटिं सिस्टेम नङा? Which of the following is not an operating system of computers? बिनि फिननाया जाहैबाय माइक्रसफ्ट अफिस। माइक्रसफ्ट अफिसआ जोंना मा मोनसे एप्लिकेशनसो। गाहायनि बबेया आथिखालाव भारतनि जौसिन हिमालयारि थिखिनि गनाय जायो? Which of the following is presently considered as the highest Himalayan peak of India? बिनि फिननाया जाहैबाय कान्चनजंगा। कान्चनजंगाया भारताव थानाय हिमालयनि बयनिख्रुइ जौसिन थिखिनि। प्रयागराज आगोलनि एलाहाबादनि प्रयागनि त्रिवेणी संगमाव गंगा आरो जमुना दैमाजों लोगो जानाय हा सिंनि दैमानि मुङा मा? बिनि फिननाया जाहैबाय सरस्वती दैमा। Which mythical underground river is considered to have joined Ganga and Yamuna at Triveni Sangam of Prayagraj, formerly Prayag of Allahabad? बिनि फिननाया जाहैबाय सरस्वती दैमा, सरस्वती रिभार। गाहायनि बबेखौ केरेटजों सुनाय जायो? Which of the following is measured in carats? बिनि फिननाया जाहैबाय गोल्ड। सनाखौ जों सना डायमन्ड बेफोरखौ जोङो केरेटजों सुनाय जायो। बेगेन्थाइखौ बिथा खालामनानै बुहुमाव जानाय जिबनि जारिमिनजों बबे फरायनायनि बिबानहा लोब्बा दङ? Which branch of study deals with the history of life on Earth as based on fossils? बिनि फिननाया जाहैबाय पेलियन्टोलॉजी। बबे आइजेंजों आबहावायारि नारथायखौ सुयो? Which instrument is used to measure atmospheric pressure? Atmospheric pressureखौ बेरोमिटारजों सुयो। ख'ख' गेलेनायाव होसोग्रा हानजानि साबेसे सोद्रोमाया फोथाराव हाबो आरो गावसोरनि हान्थुजों जिरायो? बिनि फिननाया जाहैबाय 8। In a game of Kho, how many members of chasing team enters the field and sit on their knees? बिनि फिननाया जाहैबाय 8।
गाहायनि बबेया भारतनि जोनोम जायगायारि नङा? Which of the following is not native to India? Chimpanzee, one-horned rhino, pygmy hawk na leopard? Chimpanzee, गंसे गं गोनां गान्दा, अमा थावख्रि, लख्रा? बेनियाव चिम्पान्जिया नङा। चिम्पान्जिया बबेनिफ्राय होनोबा आफ्रिकानि नेटिभसो। भारतनि हादरारि दंफाङा मा? Which is officially the national tree of India? बेनि फिननाया जाहैबाय banyan tree। गाहायनि बबेजों अग्नेश गजा बयाजिजुआ बांसिनै मिथिजायो? अग्नेश गजा बयाजिजु has been more popularly known as? बेनि फिननाया जाहैबाय मादार टेरेसा। मादार टेरेसानि गुबै मुङा मामोन? अग्नेश गजा बयाजिजुई। सोर टेलिग्राफनि थाखाय क'ड्सखौ दिहुनग्रोआमोन? Who invented the codes for telegraphs? बेनि फिननाया जाहैबाय Samuel Morse and Alfred Vail। आगोलाव अरुणाचल प्रदेशखौ मिथिजानाय नेफानि आबुं ओंथिया मा? What is the full form of NEFA as Arunachal Pradesh was known earlier? बेनि फिननाया जाहैबाय नर्थ ईस्ट फ्रन्टियर एजेन्सि। नर्थ ईस्ट फ्रन्टियर एजेन्सि। नर्थ ईस्ट फ्रन्टियर एजेन्सिखौ माब्ला एस्टाब्लिश खालामदोंमोन होनोब्ला 1954 आव। ओमफ्राय बिनि उनाव अरुणाचल प्रदेश होननानै इउनियन टेरिटरि मोनबाय 1972 मायथाइयाव। बिनि उनाव फुल स्टेटुट माब्ला मोनदों होनोब्ला 1987 मायथाइयाव। गाहायनि बबे मोनसे फोरबोखौ केरालायाव फालियो? Which of the following festival is mainly celebrated in Kerala? बेनि फिननाया जाहैबाय ओनाम। बबे सावथुनाव जुबिन गार्गआ गाहाय फावगिरि जादोंमोन? The male lead role in which movie was played by जुबिन गार्ग? बेनि फिननाया जाहैबाय मिशन चाइना। मालगुडी डेज बिजाबखौ सोर लिरामोन? Who wrote the book मालगुडी डेज? बिनि फिननाया जाहैबाय आर.के. नारायण। ड्रोनआ जाबाय मा? Drones are unmanned aerial vehicles। ड्रोन्सआ जाबाय मानसि गाखोयै बारारि रोगाथाइ होनदों। गाहायनि फारियाव सोर सासेया जोलुर गेलेग्रामोन? In the following list, who was a football player? बिनि फिननाया जाहैबाय जिलबार्टसन सांमा। बेयो इन्डियान फुटबल टीमनि सासे प्लेयारमोन। गाहायनि बबे रायजोआ आसामजों सीमा रानलाया? Which of the following state does not share border with Assam? नागालेण्ड, मिजोराम, वेस्ट बेंगल बिसोर रानलायो नाथाय सिक्किमा रानलाया। सिक्किम। जानुवारि 2022 आव आसामनि बबे जिल्लाखौ दाफुङामोन? Which district of Assam was created in January 2022? बिनि फिननाया जाहैबाय बजालि। 2021 मायथाइनि
आसामनि बाजेटखौ सोर गथायदोंमोन? Who presented the budget of 2021 in Assam? बेनि फिननाया जाहैबाय अजन्ता नियक जे फाइनेन्स मिनिस्टारमोन। दाबो फाइनेन्स मिनिस्टारा अजन्ता नियकआनो जानानै दङ। गाहायनि बबे दैमाया बुरलुंबुथुर दैमानि खोला रुगुङाव दङ? Which of the following river is on the south bank of river Brahmaputra? बेनि फिननाया जाहैबाय दिखौ। दिखौ दैमाया जोंना खोला फारसे दङ। गाहायनि बबे मोनसेया गोजामसिन माव दिहुनथाय दामिन? Which one amongst the following is the oldest production unit? बेनि फिननाया जाहैबाय दिग्बय रिफाइनारि। गाहायनि बबेया इउनेस्क'नि फोलेरारि उनमोनथायनि थावनि? Which amongst the following is a UNESCO heritage site? बेनि फिननाया जाहैबाय मानास नेशनेल पार्क। काजिरङा हायुङारि पार्कनि बबे जिल्लानि सिमा गैया? काजिरङा नेशनेल पार्क does not touch which of the following districts? बेनि फिननाया जाहैबाय मरिगाव डिस्ट्रिक्ट। मरिगाव डिस्ट्रिक्टखौ काजिरङा नेशनेल पार्कआ टाच खालामा। शिबसागरनि साखाथियाव थानाय दिखौमुखनि सारागुरि चापरियाव सोरनि गोथैसालि दङ? Whose resting place is at Saraguri Chapuri at Dikhoumukh near Shivsagar? बेनि फिननाया जाहैबाय आजान पीर। धुबरीयाव गुरुद्वारखौ सोर गायसनामोन? Who established the Gurudwara at Dhubri? बेनि फिननाया जाहैबाय गुरु तेग बाहादुर। गुरु तेग बाहादुरा गुथि सिख गुरुमोन। माब्ला गायसनदोंमोन होनबा 17th सेन्चुरि। असमिया सावथुननि गिबिसिन आइजो फावखुंग्रिनि मुङा मा? Who was the first female actress of Assamese cinema? बेनि फिननाया जाहैबाय आइदेव हेन्डिक। मा फिल्मावमोन होनोब्ला जयमती 1935 मायथाइयाव। डिरेक्टरा सोरमोन होनोब्ला ज्योति प्रसाद आगरवाला। दिनैनि जिके सोंलुफोरा बेसेबाङानोमोन। भिडिअखौबो एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।